बिमा बिमा ओइ बिमा सिखाराखै सोरांबाय थाब ओंखाम ओंख्रि संनांगौ सिखाराखै बियो 5टा जालायलांबाय हनै हनै मा खालामनो सानदों बेलाय हो मा खालामनो सानदों दाबो सिखारा बानायफोराव इमान थान्दाफोराव लासैनो सिखारगोन ना हाबेसे बोलाय बहाय सिखारखाना थाब लासैनो मबाइल दांबाय लासैनो जागोन ना न'खरनिया सिखारग्राबो बे आलासिखौसो सिखारग्रोनानै नेयो नामा हाब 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 मा साननाय नोंसोरनालाय बाबा माखौ रायलायबाय दङ आंनो उन्दुनो ओंखारनायफोराव नानि ओइ नोमाखौ फोजादों उन्दु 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 दे सिखारद' दे जाबाय दे हनै हनै दाखाय बुंनायखाय सिरि सिरि लखर लखर थांबाय जेबोखौनो माथोखौनो होलांबावदिया सिरि सिरि एसे बुंबाथाय खालि दाय जानायल' एसे बुंबाथाय बे हिनजाव जाथिबाथाय बिदिनो खालि एसे बुंबाथाय रागा जोंनाय बायदिसिना सैखांगारालै आंना बाराखौबाथाय एकदम बुंबाथाय एसे एसेयावनो दाय जानाय बायदिसिना Ay, ¿qué pasa, mami? Ah, voy a ganar un beso. Me beso con la Mari kita sugar ba, kuy kami. Ya no isi ya. Eso nga novela su. Ya kuno dia dia. Oh, tawa. Ya bigan no isi. Oh, dia hiyo bunu ades. Ay, snap. Era amas me beso no kana mo no isi de de. Ya hiyo bunu ades. Andres. Andres. Ya sina bunu. Ya beso me kana mas mala bunu mas kana mas sela mai na ino. Ama di bunu namme. Ama dia hips ko ba me beso kami ko ba me beso. Re bunu ko kana bunu. Ama tama sila pa ba buyo ya. Ya bisa da me kada la mama me ba. Así me quedo la. Ese da kuno tawa ko. Kada la kana me da ka. Imagina, vea, dice decir da kuno namme ba. Ya ka. Wi ana na nas me lo pas. Ya mas sila ba. Ama di musi. Ya. Agora na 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 na. Ama que deve ser na. Ela mas bien. Yo yang da kuno isi ba. Isi ba ka. Abi dia bunu le horo. Ai da bunu dia dia. Ana bi sina na mo ne ko. Ya anda stem me kama kuno desna. Ya kan mo no isi bi ba kuno da no de sa. Ai bunu anda stem. Yo ala na no ko ko asna ba ha. Pero wa da na hiri. Inan e kan mo kada bis. Na di pa no as. Ya anda stem no bunu bi ha. No bunu ba mai bokna. Uya no ro no se ya no ko. Ya me da ha no se ya. Uya asya bo no ko ha. Uya hindi dai mara kuno iso. Uya ana da sinu as. Na me kan mo. Hindi da ya. Be am pada na. As kana ke ngundu. Soldi sekarang ini tab. Deden sekarang na. Nih. Saku udah burung mata koroma. Kali salah biskut begiya. Aku sini begiya nih. Bau nasam mata korom. Di korop lagi kaman ikut helangnya. Masa ke bau gane. Ayo. Nih. Tapi kubu pusau deden sini lagi. Sekarang biba malah kubu sana nih. Be kuna lain mana sih na. Sekarang biba malah kubu salah pusana nih. Sekarang kau ba. Ay, sekarang biba. Hah? Nih, sini begiya man. Tukar tak boleh? Biskut bela natu zaman se. Tampai. Sekarang. Tabang pinanga. Lazy, ay gabo kalam bau nunga. Tabang be. Customer ba fina fel dinilai hesor customer pe deh hesor apa ba thau customer oरैनो आरो फै सोनाब गैयानिफ्राय सानजानिफ्राय फै सोनाबनिफ्राय फै hesor nomong hey मामाथ' दं आदा हरदोलै मा नांगौ फंबाय गासैखौबो मोनजोबगोन नों बे स्कुलनिफ्राय लाना मानिफ्राय लाना नों मा नांगौ लांनो हागोन आदायालाय माबा अजासो रायखो ना माब्रा अजा नङा जोंना बिदिनो कास्टमार लिंहरनाय बियो माने जोंना अमप्रिं होननाय समाव नों मोनफैग्रोदोथ' बेनिखायनो माने नोंनो फार्स्ट कास्टमार जे बेनिखायनो जोङो बिदि खालामो आंलाय बेखौनो गिबायसोमोनलै आदा माबा दायना बायदिसिना माबासो होसिगोन नामाब्रा होननानै ओइ खबरदार बेबायदि बाथ्रा बुं दे ओइ हामा फंबाय हामा लारो थां फंबाय लारो थां ओइ दे हरदो ओइ मामा कास्टमार फैयोब्रा दिनलाय हेसर माबा दायना थक माबा जादाव गैफेरा मादाव गैफेरा मा दायना अजानि बाथ्रा बुंबाय थायोब्र हे थक ओइ हागोन जानो हागोन Ro sana hagen na ro. Alasi berban dong no kena mana. Alasi abu men dong no kena mana. So jalan na ro. Jangan ke kamle mana ber ama mana. Apa kaida. दे लिंहर दे आलासिफोरबो दंथ' आरो दे लिंहर दे थां लिंनो बाराबा लिंना लाना फै
नांलाया दे था दे फैखागोन बिसोर आं लेंहरनो र' नै समायना फै बाजाय समायना फै नै फुंनि ब्रेकफास्ट साहा लोंफै आयौ आं जागौसिनदु आब'मोना दाबो फैया Hama hama. हामा जाम्बि बेबायदि आलासिफोरनाव बिदि देखायनो हामा दे नोंनि दे जिराय दे बाजैमोन जिराय समायना ओइ मोनसे सेराव जिराय दे जागोन दे आनै आं जिरायगोन दे दे राननानै होदो दे मेथाइया राननानै होदो दे बाजैया ओरै लानानै फै समायना मोननो बोरै हरखादो दे औ जागोन दे ला दे ला मोनबेसे लायो ला आं बायदो बोरै आङो हामा जाम्बि बेबायदि होनो हामाना मोनजागोन ना र' मोनगोन दे नोंसा बिफा फिसा जाखादो दे हानाव लायखादो हनै बेयावनो आं बारा जायालै न' नोंनो जा हामा जाजोबगोन आङो Ayang kami ओंखारलांनि दे दसे गामियावनो बेरायहैनि आयै हासै माइथो बायदि गामियावलाय मानो ओंखारलांनांगौ जाखो मासिखौ थाबाय थानायालाय माथो जाखो हा फरायनाय गथ' बेफोरबायदि नङा नुवाखै दिना बोरै जाबोदों हामा आफा दे हामा आफा बेफोरबायदि लोगोफोरजों थांनो जानला मोनला नालाय बोरैबा सानखायो माने बिसोर गामियाव ओंखारलांनो होनबाथाय बोरैबा मोनसे होनखायो ओमफ्राय आं इदि नङाना आं गुबुन लोगोफोर बायदि नङाथ' नङा होननानै मा जानो फिसा नङा होननानै बेबायदि नङा आफा दानि गथ'फोरा माबायदि बारहावाखौ नुवाखै नोङोथ' नुखादों माथो माबायदि अबेबा गामियाव ओंखारलांनो होननानै थांसिगोन अबेबा बै अबेबा माबायावहाय थांनानै ज' थानानै मा खालामो बै बहाबा दंफां साया बबेबा न' सिं बबेबा बै जायगा बेफोराव हाबनानै बिरि सोबनाय गेम गेलेनाय बेफोरबायदिबा जानाय नङाना फिसा बिदिनो लोगोफोरजों ओंखारलांगोन होननानै थांसिगोन नाथाय गैया बिदिबा मा जागोन नायलाय बिसोर माबायदि सानखायो आरो आं बेबायदि नङाना नोंसोर आंखौ खोनाफेरदों माब्लाबा बेफोरबायदि खोनाफेरदों आं लोगो जाब्लाबो माब्लाबा बेफोरबायदि मालायफोरबायदि नङा आं रोखायथा खालामा बयनिबो गथ'आ बेबायदिनो गार्जेनफोरनि सिगाङाव बेबायदिनो बुङो आफा अब्लाबो नाथाय बेखौ जोंथ' नुवाना जोंथ' मिथिया उनावहायसो लासै आदत जाबासो बेखौ गासैबो हमनो हायो नोंसोर फोथायो आरोना आंखौ नोंसोर फोथायमाराना नोंसोर फोथायो आफा फोथायो अब्लाबो बेबायदि थांनाङाना गामिफोराव ओंखारनांगौ नोंगौ सम लानानै नाथाय बेबायदि मोना अबेबा फुं बेबायदिथ' नोंसोर बेरायनायनि सम नङा नोंसोर दा मा सम हो लेखायाव थानाय सम ओइ नुदोंना रागा गोजांलांबावबाय आरो बियो नुदोंना बाबा बिफाया बहा थांदों बिफाया नुगोन नुवाखै बियो मेगना बिफाया फिसाला जोनोम होबाबो टेनसन गथ' जोनोम होबाबो टेनसन जिबायदि टेनसन मा खालामना मा आदत मा खालामना लायो आयै टेनसन संसार जाबाबो टेनसन मा जाबावगोन संसार जानाय होनोबा जोबोद खस्थ'लै गथ' बुरखायनायनिफ्राय गथ' बोसोन होनायनिफ्राय न'खर सालायनायनिफ्राय हेसोर बिलाय माथो अनजालुसो नामा बिलाय मानो गोदाव सोराव जालाबायखो नानावफ्रावसो माबा मोनसे जानानै फैदों नामा बिलाय बिलाय बिदिसो थाफायामोन माथो बेथ' बेफोरबायदिखौनो थाफायामोन माथो मा जादों बिलाय दिनैलाय अनजालु ओइ अनजालु माथो बुलायासै आरोना बियो अनजालु हा अनजालि नों फैदों मा जादों नों मानो दिनै हारसिं बेफोरबायदि गोदाव सोराव बेफोरबायदि मानो जालाबायदों नों आं माथ'नायखौ खोनालायबाय आरोना नोङो दहाय बेसेबां गाबज्रिगासिनो आं नोंखौ आंखौ मानो नांगौ आं दिनै जोबोद टेनसन जादों आं जोबोद दिनै टेनसन जाबोदों आंखौ मानो नांगौ नोंनो आं सोंनोबो मोना आरोना नोंखौ मा जादों नोङो दिनै जिराय खोन्थागोन दे जिराय औ दे दानिया बुंदो आं जिरायबायथ' आंखौ दिनै आइया जोबोद रायदों गामियाव ओंखारबोनो लामायाव ओंखारबोनो होननायनि थाखायनो आंखौ जोबोद रायना होदों बेनिखायनो आं दिनै दुखु मोननानै हारसिं बेरायदों बेलाय जोबोद मोजांसो बाथ्रा नोंखौ न' सिङाव हाबसोबाय थानोसो खोन्थादों दा गाज्रि लोगोफोरजों लोगो जानाङा बेरायगोन बियो बायदिसिना होनानै वा नोंबो मोजांसो मोनबावबाय आरोना औ मानो होनोब्ला नोंखौ मोजांनि थाखायसो बुजायदोंना बेनि थाखायनो नोंखौ गाज्रिनि थाखायथ' बुङाखैना न'खरनि मानसिया नोंखौ मोजांनि थाखायसो बुंदों दे जाबाय दे नों लोगो जा जेबो नंला दे औ दानिया बुंदो दे मानोबा नागिरफैदोंमोन आरो बहा थांनो बहा थांनांगौ जाखो बेरायनो फैदों बेरायहैदोंसै बिदिबालाय औ